गायसमोन जों दा फैलायबाय महाकाल जयन्ती गायसनाय लाबाय थादों नै आरोना गायसनो नै बेबो नै गासिबो ग'फ्राव लागासिनो भिडिअ जों दा थांगासिनो बिनिफ्राय गायसमोन नायलांबाय थादो नै लामाखौ ससे देखायनोसै आं दा डाइरेक्ट हाजोआव देखायनोसै गायसमोन लामाखौ ससे देखायनानै गायसमोन नै जोङो दा मोनफैबाय महाकाल बै हाजोआवनो गाखोगोन जोङो गायसना नायलांबाय थादो भिडिअखौ जोबजासिम लासै लासै बेनो हाजोआ बेयावनो गाखोगोन जों ओरैबो दंजोबो दैज्लाङाव बेजों दै फैयो आरो गायसमोन ओंखायनो बिदि जायो बैयाव दं बै हाजोआव दङ हाजोआ हेलौ गायसमोन नै गासैफ्रा जोङो होलांसैलाय महाकालाव गाखोहैनोसैलाय हाजो गाखोहैनोसैलाय गायसमोन हेलाव थादो गायसमोन नै ओरै फैगासिनो नै जों गाखोहैनोसैलाय जोबथा नै नै आसोलफ्रा मेंबायबो नै दानो ससेल' गाखांनायावनो गोजानथारबाबो जाबावलानो आसोलफ्रा नै हाजोरा नै ओरैजाय केम्पिं लुनानै दंजोबो मानसिफ्रा जोङो नैबेजों थांगोन ओरैजाय बै सिंजों थांसै दा गायसुन नायलांबाय थादो दा नुलांबाय थागोन महाकाल गायसमोन नै दै बोहैनायावनो नै जों बाहाय दं आरोना नै वाटार साप्लाइआ गायसमोन देन्जार मोजां बेयाव मोजांथारबायहाय गायसमोन नायलांबाय थादो थाबायगासिनो आरोना हाजो गाखोनो गायसमोन थाबायगासिनो मेंलायलायबाय एसे ग'फ्राबो लादोंना गिलिरथार नै ट्रेक्टर थाबायगासिनो हाजो गाखोगासिनो नायलांबाय थादो गायसमोन जों दा हाजो गाखोगासिनो लामाया गेदा गिदिसो देन्जारसो नै हाजोफ्रा जों माबायदि दै लाबोयो गायसमोन नायलांदो नै पाइपजों माबायदि दै लाबोयो जि गाखो ओंखारबोबाय गायसमोन जों दा बे जायगायाव दंफैयो आरोना जायगाखौ नायलांदो हाजोफ्रा नै बेबायदि ओरै थाबायबोबाय आरोना गायसमोन नै नायलांबाय थादो जोङो थाबायबोबाय गायसमोन नै बेनो जाहैबाय भिडिअ माबाया नै आफा शिबनि मन्दिर दं आरोना बाहाय गायसमोन अन्थाइआव आखिनाय दं ओरै थाबायलांसै नै दालाङा नायलाङो ओरैनो लांदो नै जायगाफ्रा माबायदि थांसै जों दा गायसमोन लामा नै नायलांदो दैफ्राथ' बरिया नै हाजोफ्रा गोजौआव नै जायगाफ्रा देन्जारखा नै गायसमोन थाबायहांबाय आरोना नै लामाफ्रा नायदो नायनानै फैनो गोसो जागोन ना जायाखै कमेन्टफ्राव खिन्थालायबानो जाबाय नै जायगाफ्रा दैयानो दै बेयाव दै दङ आरोना गायसमोन नै जोङो दालाङावसो थाबायगासिनो गायसमोन दालाङाव थाबायगासिनो आरोना लामाफ्रा नै जोंना लोगोफ्रा गासिबो फैजोबबाय मोनै दादा मोजां ना खबरा दैफोरखौ नाय गायसमोन बै फैबाथाय थांनो गोसो जाखाया लामा जायगाफ्राव नायनानै जायगाफ्रा नै लामाफ्रा नै बिदिसो खालामनांगौ दै बाय फैबाथाय थांनो गोसो जाखाया गायसमोन नै नायलांदो नै गायसमोन नायलांदो लामाफ्रा नै बिजों गाखोगोन जोङो फैगासिनो गायसमोन मेंसिजोब्बाय थाबायनानै
थाबाय मेंसो बायगासिनोमोन थफ्लाबो लादोंना बेगबो बादों ओंखायनो मेंसो बायगासिनोमोन मेंसिबाय गोलोमलायबाय दिनै हले नै गाइसमोन मेंनानै जिरायबाय जोङो मेंसिजोब्बायना आया दैयाव गेजेराव जिरायगासिनो आगोलाव इफाले जायाखै गेम मेंनानै फैबाय गाखोनाया गाखोजागोन दिनै गाबोन गाखोजोबनांगौ जायखिजाया बेखौ नायलांबाय थादों गाइसमोन नुलांगोन गाखोनायखौबो हाजो नैबे गाखोफैदों बे हाजोआव गाखोगोन नै माबाया बेनो गाखोग्रा लामाया बेजों गाखोलांगोन ओरै गाखोलांगोन जों गासिबो थिखिनिसिम गाखोलांगोन जोङो गाइसमोन नायलांबाय थादों जों गाखोलांगोन थिखिनिसिम गाखोलांगोन नायदो फुंनि भिउसा माबायदि फुङाव बेबायदि आरोना फुङाव फैबाय जोङो गोजौआव गाखोनो थाखायनो हाजो गाखोनो नागिरदों गाइसमोन दुगैनानै हाजो गाखोनोसै दुगैनानै हाजो गाखोनोसै आरोना गाइसमोन नायलांबाय थादो नै फुंनि भिउसआव नायदो जों दुगैनो नागिरबाय आरोना बे दैयाव नोगोद स्रां स्रां होनो गाइसमोन गोजांनायावनो लांथियासो जोङो दुगैसै आरोना गाइसमोन नै बेयाव दुगैसै जोङो दैया नैबेहाय दुगैसै नायदो दैया बरियाखा नैबेहाय दुगैगोन जों दा गाइसमोन नायलांबाय थादो दुगैनो रेडि जाजोब्बाय नोंसोरबो गोजानानै गाइसनै बार बारनायनि थाखायनो अन्थायावसो थाखुनानै दङ आङो दुगैनो हाथ'वाखै गोजानानै बार बारनानै अन्थायावसो थाखुनानै दं नैबेहाय दुगैगोन बेयाव दुगैगोन दसे थानानै दुगैसै आरोना गाइसमोन थाफैनो नागिरदों माखासे लोगोफ्रा फैथ'वाखै दालाय जों गाइसमोन गाखोनोसै फार्स्ट महाकालनि गेटआ बेनो गाखोनोसै आरोना गाइसमोन नै जोङो गाखोबायानो नै गाइसमोन फार्स्ट महाकालाव गाखोबायानो गाइस नाजाबाय थादो ओरै गाखोजेनबायानो गेटआ ओरै लामाफ्रा बेबायदि गाइसमोन नायलांदो लामाफोरा थाखो थाखो नै ससेयाव दंहैयो मानसिफ्रा माखासे गाइसमोन এখন আরামে যাইয়ে জল দিয়ে দেবা लामाफ्रा नै जों गाखोलांदों गाइसमोन हर महादेव हर हर महादेव नै गाइसमोन बेजों गाखोनांसिगोनलै गोसोआव चलो दा हाला हमथानासो गाखोनांगौ नै हमथानासो गाखोनांगौ डेन्जार जायगाया हमथानासो गाखोनांगौ हमथानासो गाखोनांगौ क्या बात है Wah, kini Aisyah. Malah nu food. Nah, kayak view sana deh guys. Kayak ini view. Kayak ini view seperti ini.
नायलांथ' गासिबो आसोलफ्रा गाखैनो जों दा गावगासिनो आरो ना गासिबो लास्ट गेट मोनथारसै आरो गासिबो नायदो लास्ट गेट बेनो नायलांदो गासिबो गुदुङानो जों गाखोबावनांगौसो जों गासिबो सिङावसो दंफैयो जोङो गुदुं सिङाव गासिबो मेंसिजोब्बाय बेबाय फुजा फैबाय गासिबो नै फुजा गासिनो जोंना आसला बिबार आंबो सिदों एसेल' एसेल' जाबाय ना boleh amun boleh praktik video frag ya जाबाय सुजा होनो मोनखाबाय ना सुजा होनो मोन जायो आरो बैहाय दंबावोसो थागने बेफोरखौ मोनसे ना गोजौआव फैलायबाय आसोलफ्रा गल' गालानो मेंसिजोब्बाय हाजो गाखोनानै Mahakal binilas guys nailangबाय थादो जायगाफ्रा बिदिनो हाबलांगोन गासिबो नै गासिबो फुजा गोबावनो माबाया आगरबाथि नों लाबाखै बेगाव फै थाबैजोबखो जों दाबो थाबैजोब्बाय दे ओमफ्राय बेखौ बायदिनो बायदिखौ बोरै मोननि बेसेबांबाय बिदिनो लास्ट बाबा द्राम बाबा dia oleh
এই বুঝছো দেখছে এই যে নাম কি বা সোনান ঝুলি আছে সাদা हानि उलाय ना जों दा नैबेनि दैखौ लांसै गायनाय जायगाफ्रा नायदो गासिबो नै लामाया बेजोंनो मेरे संग रहना मेरे कष्टों को भस्म करना